जोमै दाखा बे खन्थाइखौ आंनो लिरदों। फैदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो खन्थाइखौ आवरायनोसै। मिनि मिनि रंजा खुसियै दंमोन आं मिथिंगाजों लोगोसे, नाथाय हरखाबै मिथिस्लाबै नोंनि हायना महर नुनानै आंनि गोसो गोरबो जिउ सोलेर होनो थार गोसोनि अननाय होदोंमोन। मिथियाखैमोनदि आं नोंनि बे हायना महरा थगायसुलि होनना। जेबोला लोगोसे दंमोन जों सानैजों, बेसेबां खुसिमोन आंनि जिउआ। नों बुंनाय रावफोरा बेसेदि फोथायथावमोन, नाथाय नों दिनै गुबुननिसो जाबाय। गोसोखाङो बै समनि बुंनाय नोंनि फंफ्रोमबो राव, रिंखांफैयो दाबो आंनि खोमायाव। जाखांफैयो नोंनि समायना महर आंनि मेगन फैसालियाव। गुफुर सोरां अख्राङाव बबेनिबा जोमै साग्लोबनाय बायदि होलांबाय नों आंनि गोरबो बिखायाव। जोमै दाखा। एसेनोसै लोगोफोर। जुदि नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम लोगोफोर, आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।